खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सुबनखाता दखरा एबसुआ गोलोम बोथोरनि जर'खा फोरोंथाय बादा बेखेवदों। गुन गोनां सोलोंथाय जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लानानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनखाता दखरा एबसुआबो गुबुन गुबुन दखरा आफादफोरा गोलोम बोथोरनि बन्द'जों लोब्बा लाखिनानै गोलोम बोथोरनि जर'खा फोरोंथाय बादा लानायखौ नुनो मोनो। दिनै बे जर'खा फोरोंथाय बादाखौ हाबाफारि बायदियै बेखेवनानै होयो बाक्सा जिल्लानि सोलोंथाय नेहाथारि उपेन बर' बिथाङा। बे गोलोम बोथोरनि जर'खा फोरोंथाय बादायाव बिथांमोनहा थाखो 8, 9 आरो 10 थाखोनि गोनोखो, सानखान्थि, इंराजि आयदाखौ लानानै फरायसाफोरनो फोरोंथाय होनाय जागोन होननानै फोरमायदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव दखरा आफादनि आफादगिरि बाबुराम बर', बोसोनगिरि सुथुरसिं बसुमतारीजों लोगोसे गोबां दखरा आफादनि गोबां बिबानगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। गिबियाव नैबे सानजौफु समनि आङो नैबे सुबुं खौरां बिजों सालायगिरि बिथांनिसिम आं बे समावहाय साबायखर बावहरग्रोदों। सुबनखाता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मिरु आरो जिल्लाया खावलायनाय लेखा जों बोसोरफ्रोमबो नैबे गोलोम बोथोरनि बन्द'नि समावहाय जायफोर फरायसा बिथांमोनहा हयथ' नैबे गोलोम बोथोरनि समावहाय उदाङै थानानै गावनि समखौ ओरैनो बारहोहरनो नागिरो, दा बेफोरनिफ्राय जोङो बा गाज्रि आखुनिफ्राय जोङो रैखा मोनहोनो थाखाय नैबे गोलोम बोथोरनि बन्द'आवहाय जोङो जिल्ला आरो मिरुआ खावलायनाय बायदियै जोङो 4 खालारनिफ्राय जागायनानै 20 खालारसिम हयथ' जोङो 17 साननि थाखाय जों हयथ' नैबे फ्रि फोरोंथाय मावबादाखौ जों लानाय जादों। दा बिनिनो गिबि सान, दा बेयावहाय जोङो सुबनखाता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेवहाय जों बेखेवगिरि हिसाबै जों जिल्लानि सोलोंथाय नेहाथारि उपेन बर' बिथांखौ जों हांख्रायनाय लाबोनाय जादों। दा बे बेलायावनो जोङो हयथ' जोङो क्लास 8 निफ्राय जागायनानै क्लास 8 निफ्राय लानानै 8, 9, 10 जों बे मोनथाम क्लासखौ जों लानानै फोरोंनाय जागोन। दा बेवहाय जोङो हयथ' मेन साबजेक्ट जेरै इंलिश, साइन्स, मेथ्स बे आयदाखौ लानानै हयथ' जों फोरोंनाय जागोन। दा बेफोरनिफ्राय हयथ' जोंनि अनजालु फरायसा बिथांमोनहा जेन माबा मोनसे सोलोंनो हागोन, जों बेखौ सुबनखाता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै हयथ' जोंहा फोथायनाय दङ। दा बे हयथ' नोंगौ जोंनि ओनसोलनिफ्राय हयथ' जों मोजां फरायसा दिहुननांगौनि सार्थआव हयथ' जों बेखौ बोसोरफ्रोमबो खालामबोनाय जायो। थिग दिनैबो जों नैबेखौ जों दिनै जागायजेननाय हाबाफारि हिसाबै जोङो खालामनाय जाबाय। दा दिनैहाय हयथ' दिनै जागायजेननाय हिसाबै हयथ' जोंनि गेजेराव गासै 100नि सायाव हयथ' फरायसाफ्रा दिनैनि बे जागायजेननाय कचिं क्लासाव हयथ' बाहागो लानो हादों। दा बेखिनिखौ आं मोनदांनो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोथार मावथांखि, गुन गोनां सोलोंथाय जांख्रिखांनाय मावथांखि, बेखौ बिथा खालामनानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्लानि बेन्दोङाव मोन 25 दखरा आफादफोर दङ। बे दखरा आफादफोरखौ जोङो खावलायहरदों जे देग्लाय गोलोम बोथोरनि बन्द'आव फरायसाफोरखौ थांखिनानै जोङो मोनसे टीमनि गेजेरजों, जाय टीमा माने जोंनि लाइमोन बिथांमोन, फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोननि जि ओरैनो थानाय गोलोम बोथोरनि समाव नाङा फाङा ओरैनो हाबा मावनाय, बैफोर हाबा मावनायनिफ्राय जों जाहाथे सासे फरायसा हिसाबै थांनानै थानो हायो, बेनि थाखाय जोङो गोलोम बोथोरनि बन्द'आव साइन्टिफिक इनोवेशन एन्ड प्रेक्टिकेल आदबजों जोङो दखरा आफादफोरखौ खावलायहरदों जे देग्लाय मोनसे मोजां सोलोंथायखौ जोङो होनो हायो आरो बे माने कचिं क्लासनि गेजेरजों जोङो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जोङो जोंनि जि जिउनि थांखि बेयाव सौहैनो हायो। बेनि थाखाय जोङो मोन 27 सेन्टाराव दिनैहाय कचिं क्लासखौ जागायनो थाखाय खावलायहरदों। बेजों लोगोसे जोङो दिनैहाय सुबनखाता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय जागायदों। मैया गुबुन गुबुन दखराया जागायबाय, दाखालि गुबुन गुबुन दखराया जागायबाय आरो बे कचिं क्लासनि गेजेरजों जोङो जोंनि केरियार काउन्सिलिं आरो डिजास्टार मेनेजमेन्टजों सावरायनानै जोङो बांग्रिंनियानो जा, अर खामनायनियानो जा, बिदिनो गुबुन गुबुन जाथायफोरनिफ्राय जोङो माबायदि बारग'नो हायो बेनि थाखाय जोङो डिजास्टार मेनेजमेन्टजों सावरायनानै जोङो मक ड्रिल होनो थाखायबो थांखि लादों। नाथाय जों बे तारिखखौ थि खालामनो हायाखै, अब्लाबो बे 15-16 साननि गेजेराव जोङो जिखिनि कचिं क्लास जायो बेनि गेजेरजों सानसे थि खालामना लागोन, बेवहाय जोङो बे मक ड्रिलखौ होनो थाखाय।